दिनैहाय नै मैसो बिगुरसो होख्लायनोसैलाय जोंना मैसो बिगुर लाबोदोंलाय सैनाङा मेजेमसो नै गाब गाबाबो माने बिमाया बर' आरो बिफाया उराव हेलौ लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ जोंनि गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव दिनैहाय नै मैसो बिगुरसो होख्लायनोसैलाय जोंना मैसो बिगुर लाबोदोंलाय गोलाव गोलाव भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना बोरै बोरै खालामलाङो नायलांदोल' आरोना बोरै बोरै हाफ्लेनांगौ माबायदि रुनांगौ नायलांबानो जाबाय होख्लायनोसै मैसो बिगुर नै गोलाव गोलाव लागायनोसैलाय दिनै सुनिबारखाय बाजारनिफ्राय लाना फैबाय ने मैसो बिगुर होख्लायनोसै माजों जागोन सबायजों होख्लायनोसै जानोबा फैद' मैसो बिगुर जानोबा फैद' जोंनाव माबायदि बिगुर गोजाखौनो जायो थावाफ्रामानो मोदोम गैया मा गैया नै बिगुरल'खा बेखौ सैनांगौ नामा दाना सैनाङा मेजेमसो नै माबा गोदाग्रायानो नै सिखा फिसाजोंसो गोदानो नागिरबाय हानांगौ लायदो गोबाव रुबाय आरो जों बेखौनो कुकारा खामथाबजोबलायखाबाय नङा गेस सोनो हायिनि नै एकदमबारे कुकारा अराव होजानानै अबस्था गाराब फिसा फिसा गोदा सिखाखौ लायदो गुदुंथारलै र' सिखा लायगोरना नै दायो गोदाबाय ने सारायसेखा माजों जानांगौ जाखो दा लाबोबावगोनसो नो सैमा मावजिफ्राबो नै एकदमबारे लाइन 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 दंखायो जोंना जाग्राफ्रा मिमि बिमानि लान्जायजों गेलेगासिनो मिमिया जोंना बेहा बाजादोंसो बिबथैजों बाजादों बेहा बेदर गोदागासिनो मैसो बिगुर मोदोमखौ थावसिन मोनोना बिगुरा साबसिन बिगुरा साबसिन नोंथांमोना बिगुरखौ जानो मोजां मोना मोना कमेन्ट खालामबानो जालायबाय नै गाब गाबाबो जानांगौ बेखौबो गाब गाबा आरो माजों गोथावसिन जायो मैसो बिगुरा कमेन्ट खालामना खिथाहरलायदो माजों जाबा साबसिन जायो ओरैनो भाजा जानांगौ ना सबायजों जानांगौ खिथाहरबानो जाबाय गोलाव गोलाव नै सिखायाबो नै मा सिखा होनो बेखौ बेयो माबानिफ्राय बायलायबावनायसो देरहासारनिफ्राय इउटुबार देरहासारनि दा नै हाफ्लेखांबाय आरो रुखांनानै मानानै हाफ्लेखांनानै बेसे बुरजा ओंखारबाय नै 200 थाखानिमोन बियो 200 थाखानि लाबोनायमोन गोबाङैनो ओंखारबाय आरो बेखौ एसे सान्दुङाव लामना दोनसै मोनायाव जानोसै बेखौ ओमफ्राय दा नै एसे एवबायानो खोमा एवबाय दा एसे एवबायनो नायनि बेसे बुरजा एवखो नै होबाय एसे एवबायानो नै नोमबाजैखौ नाहरदो नोमबाजैया नाहरदो नै बर'ना हारसाना सोंबाय थानाया बर' नङा बे नै दख'नाफोरखौबो बारा गाननो रोङा आदिबासि बर' नङा सोंहरबाय थायोना नोंथांमोना सिगाङावबो खिथाखांबाय आङो आरो दिनै खेबसे खिथाबावबाय आं बर' नङा आरो होमबाबो बर' गोरों फिसा फिसा बर'जों थानायखाय बर' रोंजोबबाय ना मा होनो एसे एसे रोंबाय बेलाय बर' बायदि नुखाया दा नायबानो सिनायखायो माने बिमाया बर' आरो बिफाया उराव मादैखौ नै गोथाव जाखासिगोन दा मैसोआ आलु बाथोन होख्लायनोसै संखाबाय नै दावदैफ्रा बोरै जानांगौ दावदै जानांगौ नै बानलुआबो जोंहा रेडिमेड थाफैखायो बानलु गोथां होख्लायनोसै
दामानि बेदरानो बेदर आंबो थांफिनसैलाय बेंगालराव ओंखायनो एकदम बेदर जागासिनो जोंना ने बिफा थानांसिगोनलाय बिमा फिसा बिसोरखौ गालांसैलाय आं थांफिनसैलाय एवबाय मैसो जानोबा फैदाव लोगोफोर मैसो बानलुजों बिलाइनि बरिया जाबाय गोथाव थांफादो जोंना नै न'फ्रानो गासिबो बेबो नुजोबखायो मावजिफ्राबो जंफैलायखायो नै जानो देन्जारसो जोंना मावजिया